दिनैनि नैबे समाव नोंथांमोननि बे निउस चेनेलखौ लिंहरनायनि गुबै जाहोना बेनो जादों जाहैबाय जोङो थांनाय 16 आगष्टनिफ्राय दिनै 20 आगष्टसिम जोङो पेन डाउन हाबाफारि लादों। दा बे पेन डाउन हाबाफारि लानायनि गुबै जाहोनानो जादों जाहैबाय बिटिआर एकर्ड जानायनि सिगां जेब्लानाखि राजखान्थि फोसावदिंनाय जायो बे समाव जोंनि बिटिसिनि दानि चिफ प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि खोथा होदोंमोन जेब्लानाखि गावसोरो सरकाराव फैयो बे सरकाराव फैनाय लोगो लोगो दान मोनथामनि गेजेरावनो जेसेबांखिनि भेन्सार इन्स्टिटिउसनफोर दं बे भेन्सार इन्स्टिटिउसनफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो खोथा गैया। बिनिफ्राय जोङो दाख्लै थांनाय 16 अक्ट'निफ्राय दिनैसिमाव माबा मोनसे बाथ्रा मोनगोन होननानै जोङो नेनानै दङमोन, खिन्थु दिनैसिमबो जोङो जेबो बाथ्राखौ मोनाखिसै। दा बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो मोननांदों दि बे दानि जाय रुलिं पार्टि बे रुलिं पार्टिया बेफोरबायदि खामानि मावफुंनायाव फेलें जादों। बिथांमोननि गिदिर गिदिर खोथा बुंनायफ्रा ओरैनो सिनेमानि डायलगफोर बायदिल'। बिनिखायनो जोङो बे समाव धिक्कार होदों, जोङो बे समाव दुखु मोननाय फोरमायदों। जेसेबांखिनि बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव भेन्सार इन्स्टिटिउसनफोर दं बे गंफ्रोमबो इन्स्टिटिउसनफ्रा दाख्लै थांनाय 16 अक्ट'निफ्राय दिनैसिम पेन डाउन हाबाफारि लादों। खमसे खम जोंनि नैबे इन्स्टिटिउसन एबा फसंथानावनो फरायसाफ्रा खमैबो रोजासेनि दङ। दा बिथांमोननि इयुनखौ नायनानै, बिथांमोननि मोजांखौ हास्थायनानै जोङो दानि खुंथायाव थानाय सरकारखौ जोङो खावलायनो गोसो जादों। गोख्रैनो जेरैबायदि बिथांमोना खोथा होदोंमोन 6.3 क्ल'ज बायदि खोथा होदोंमोन, बेबादिनो उइदाउट कन्डिसन खालामनांगौ होननानै जोङो आसा खालामदों बा खावलायनाय थादों। आरो बेबादि खावलायसेयावबो जुदि बिथांमोना मावफुंनानै होआब्ला, खोनासङाब्ला फैबाय थानाय इलेक्सनाव जोंबो एसे गुबुन रोखोमनि बाहागो लागोन होननानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। बिनि अनगायै जोङो फैबाय थानाय 22 तारिखआव जोङो गुवाहाटियाव धरना लादों। जेसेबांखिनि भेन्सार इन्स्टिटिउसनफोर दङ जोङो फैगौ 22 तारिखआव जोङो गुवाहाटियाव धरना लागोन। धरना लाखांनायनि उनावबो जुदि गभर्नमेन्टआ जेबो रेसपन्स होआबा जोङो बिनिख्रुइ बांसिनै आन्दलन खालामनायनि थांखिखौ जोङो लादों। जोंथ' बिथांमोना खोथा होनाय बायदि बे गभर्नमेन्टआ जोबनायनि सिगाङावनो बा पावारा जोबनायनि सिगाङावनो मावफुङो होननानै जोङो दासिमबो नेनानै दङ। खिन्थु जोबनोथ' बारा गोबाव सम गैलिया। बुंनो थाङोब्ला ओरैनो 8-9 दानसोल'सै। बिनि गेजेराव बिथांमोना गोसो दङब्ला मावफुंनो हायो। आरो मावफुंनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआबो बिथांमोनखौ नारसिगांहरखाबाय। खिन्थु बिथांमोना मानि थाखाय मावफुङाखै जोङो बेखौसो आसरित नांदों आरो बिथांमोननि एथ'ग्राब गिदिर गिदिर खोथाया बहा थांखो जोङो बेखौ गोसोखांनानै जोङो आसरित मोनदों।